हाय लोगोफोर, बेयो बेलासि समनिमोन। दा आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय जासिहरनाय थाबाय। दा जों मोनसे प्रग्रामाव थांनो नागिरदोंमोन। जोङो ओंखारना गारि नेगासिनो दंमोन। बे भिडिअखौ हगारनाया एसे लेटआनो जाबाय लोगोफोर। बियो डिसेम्बर 3 आरो 4नि भिडिअमोन। ओमफ्राय आङो इडिट खालामनो समखौनो मोनासै। ओरै थांलाय ओरै फैलाय एखमबा बानानैबो थाबाय, मेंनानै दिनै फैयै फैयै जों क'क्राझार मोनहैथारबायानोमोन लोगोफोर। जोङो क'क्राझार हाब्रुबारियाव थांगोन आरो प्रग्रामा बेयावमोन नालाय जोंना। बाय जोंहा नै थपलाया ब्रेकफास्ट जादों नै फुंनि। एकदम सोनायखौल' मिथिगौ, नुवाखै। दाउदै, थालेर, फिथा, लाल साहा। नुवाखै सासे खुसियानो। देलायखांजोब्बाय, प्रग्रामाव फैबाय जोंहा नै। जागासिनो मेथाइ खनलागासिनो। मोसानो नागिरबाय दायो। दंबावो जानांगौ। बिथांमोनखौ एसे सापर्ट होफैदो। दाबो मानसिफोर फैथ'वाखै बारा, एसे सानसु जाबासो फैगोन ना। बे समाव मिटिं जागासिनो दंमोन आरोना लोगोफोर। आङो मिटिं खोनासंनानैनो भिडिअखौनो लानो बावगारलायदों आरो। ओमफ्रायो आं बेयाव रायज्लायनाय स्पिच होनायखौ आं होआखिसै, आंनि भइसखौसो सोना होबाय। सोरबा सोरबा खोनासंनो बायोना लोगोफोर। रोमदों बसुमतारी सार, लोगो आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि सारखौ बान्थाखौ बिलाइना हरनो थाखाय खावलायबाय। आरो सेकेन्डआव दङ जोंहा नैथि बान्थाखौ मोननो हादों यासिका बसुमतारी। बिथाङाबो क्लास 4आव फरायो, बेबो KBS क'क्राझारनिफ्राय। आरो थार्डखौ मोननो हादों आयेनसा ब्रह्म। बिथाङाबो थाखो 3नि KBS क'क्राझारनिफ्राय। बिथांमोना साथामबो KBS क'क्राझारनिफ्राय। kita kelas 8 आरो बेखौनो बान्थाखौ बिलाइना होनो थाखाय आङो जोंजोंनो लिंबोजानाय मानगोनां सिमन्त बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे रांगिरि सारखौ बान्थाखौ बिलाइनो थाखाय खावलायबाय। प्रग्राम जोबनानै ओंखाम जानानै फैबायमोन आरो जों लोगोफोर। आं लामायाव ब्लग खालामबाय थायासै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।